तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय 3 नं दक्षिण कुमारिकाटा VCDCनि सिङाव हाग्रानि मैदेरनि उदखार। तामुलपुरनि सरनजंगल ओनसोलाव मैदेरनि उदखार जाफ्लेबाय थानाया दिनैनिल' बाथ्रा नङा। थांनाय हराव जुब अखा हानाय समाव फाग्ला दैमानि बिखायाव गोबाव समनिफ्रायनो फैनानै थाफैनाय हाग्रानि मैदेरा सरनजंगल गामिनि सरनजंगल बाथौगुदि फरायसालिनि ओंखाम संग्रा न' आरो फरायसालिनि खामसालिखौ सिफायनानै गालाङो। लोगोसेनो गणेश बर' मुंनि सासे सुबुंनि थाग्रा न'खौ इन्जुर बोदलाबना गालांदों। गणेश बर'नि थाग्रा न'खौ इन्जुर बोदलानाय समाव गणेश बर'नि अनसुलि बिमाया उन्दुनानै दंमोन। नाथाय खाफाल मोजांदि बिमानि देहायाव जेबो जोखोम जायासै। बे जाथायखौ खोनानानै तामुलपुर जिल्ला लाइमोन UPPLनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि अन्जन बर'आ नायगिदिंहैयो। लोगोसे सरकारजों सावरायना राहा खालामनाय जागोनखौ फोरमायलाङो अन्जन बर'आ। थारैनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनै हरनि 2 बाजिसो समाव नैबे सरनजंगल बाथौ गुदि फरायसालि बिनि खामसालि आरो बै ओंखाम संग्रा न'खौ हराव फैनानै मैदेरा सिफायना गालांजोब्बाय। दा बेजों लोगोसे गामिनि दंफां लाइफां आरो थालिर बागान बिदिनो औवा बेफोरबायदि गासै जोंनि न'खरनि बा बारि बागाननि थालिर दंफांफोरखौ सिफायनानै जाजोबलाङो। दा बेखौ लानानै जोंनि नैबे सरनजंगल गामिनि गामियारिफोरा दुखु मोननाय फोरमायदों आरो लोगोसे जोंनि गभर्नमेन्टनि BTR गभर्नमेन्टनिफ्राय बिनि जाहाथे मैदेरफोरखौ बे फैनायनिफ्राय होबथानाय माबाफोर जुदि राहा दङब्ला बेखौ राहाखौ थाबैनो लानांगौ बेखौ फोरमायनायखौ नुनो मोनदों आरो फोरमायदों। दा बेखौनो आं फुङाव खोनानानै हराव खोनायाखैमोन। फुङाव खोनानानै थाबैनो नायगिदिंफैदों आरो फैनानै माने गोमोहाबदों जे बांद्राय गैया ओरैनो 20-20थासो मैदेर दङ होनना खोनाबाय खाथियाव। ओमफ्राय बेयावनो दिनै हराव 12थासो फैनोबो हानाय आन्दाज 12थासो जागौमोन ना दिनै हराव फैनाया। बिदिनो 10ता बा 12थासो फैनानै बिदि खालामलांदों आरो दा जाथाया जाफैबाय नाथाय सरकार फारसेनिफ्राय दासिमबो जेबो राहा लायाखै ना गभर्नमेन्टनिफ्रायथ' डाइरेक्टलि बिदि राहा लायाखै। नाथाय जोंनि बेयाव थानाय जिथु समस्तिनि सिङाव जिथु जोंहा MLA दङ BTRनि CM सार प्रमद सार दङ बिथांमोना गामियारिफोरजों रायज्लायनानै माखासेथिं जोङो प्रटेक्सननि थाखाय फरेस्टारफोरजों रायज्लायनानै DFOजों रायज्लायनानै बै फेन्सिंखौ होनाय जादों जायगा लायै। खिन्थु नैबेखिनियाव जोङो फेन्सिंखौ नुनो मोनाखै आरो जायथिं फेन्सिंखौ होदों बिथिं मैदेरा थांनो हायाखै आरो नैबेखिनियाव जिहेथु गैया बेनिखायनो बेखिनियावनो थाबाय थायो। हयथ' गामियारिफोरनि बाथ्राखौ जिखिनि रायज्लायनानै मोनथिबाय बेखौ आंबो जोंनि MLA सार जलेन दैमारि सार 43 नं तामुलपुर समस्तिनि MLA बिथां जलेन दैमारि सारनो आं इनफर्मखौ होगोन खोन्थागोन जे गामियारिफोरा जोबोद मोनसे बे मैदेरनि थाखायनो एसे जेंनायाव बा हराव उन्दुनायाव एसे उन्दुलाङा मालाङा मैदेरनि बिदि माने हराव फैनानै बिफां लाइफां जाफैनाय बेफोरखौ एसे प्रटेक्सन जाहाथे होयो बेखौ बुंबाय। नोंथांनिफ्राय इनफर्म होगोन MLA-निसिम? आंबो होगोन आरो गामियारिफ्राबो होगोन। आंबो बुंहरगोन MLA सारखौ। बेबस्था लागोन थाबैनो? बेबस्थाथ' बेबस्थाखौ लाखानांगोन जिहेथु जोङो मोजांनि थाखाय रायजो राजानि थाखाय जिहेथु जोङो गभर्नमेन्टखौ सालायबाय थादों जोंनि UPPL गभर्नमेन्टआ। थ' UPPL गभर्नमेन्टनिफ्रायनो बेखौ थाबैनो बेबस्था लागोन बेखौ आङो। हाग्रा बिफाननो खौरां हरनाय जादों जायाखै? हाग्रा बिफाननो बर्थमान सिटुवेसनखौ आं दासो नुफैबाय। हयथ' दसे समनि उनाव खोन्थाहरनाय जागोन आरो फैगोन बिसोरबो फैयो। बेखौ थाबैनो बेबस्था लागोन होननानै आं मिजिंथिबाय आसा खालामबाय। बेनि सायावथ' जोंहा रायजोआ बुंनो गोनां बहुद बाथ्रा दङ। मैदेरा मथा मथि दाल' नङा ओरैनो मथा मथि डिस्टार्ब खालामबायानो थायो। मथा मथि ओरैनोथ' दा नै माइ दै ओंखारनाय बोथोर आरो बांसिन उत्पात जाबावगोन।
दा हमना ला दाना माइ बायदिसिना दा गैथ'वा थेवबो माने ओरैनो गामि बिथोराव सोरनिबा न'खराव हाबनानै बायदिसिना माइ बायदिसिना जालांबाय थादों दुलिनिफ्राय आरो किसुमान न'खरफोरखौ ओरैनो बेखार माने नारफायनाबो गालाङो बिदिनो आरो सोरनिबा थालिर बागान नारेंखल गय बायदिसिना बेफोरखौ माने बहुद माने उतपात खालामगासिनो आरो दिनैथ' फैयै फैयै दिनै हराव मथा मथि 12ता-1तासो बाजायाव जोंनि फरायसालि गंसे दङ सरन जंगल बाथौ गुदि फरायसालि बेयाव माने बिसोरो फैनानै माने बारान्दा बायदिसिनाफोरखौ सिफायलांजोब्बाय ओंखाम संग्रा न' बेफोरखौ माने सिफायलांजोब्बाय बिनि सायाव माने बिराद उतपात आरो दा फारसेथिं माने जोंनि ससेयाव माने मा होनो बेखौ मा होनो बेखौ सर्ट होनाय बायदिसिना बेबस्थाबो गैथ'वा जोंनियाव ओरैनो माने सरकार फालनिफ्रायबो जेबो माने मोनथ'वाखै बेफोरखौ ओरैनो जों गामि हिसाबै न'खरनि मानसिफोरा किसुमाना ओरैनो दुब्लि माइबारिफोराव एसे एनै होना लादों थेवबो माने जोंनि गामि बे ससेयाव गैथ'वा दा बेनिखायनो जोंनि गामियाव एसे उतपात खालामगासिनो मैदेरा दा बेनिखायनो सरकार फालनिफ्राय एसे नायफिनबा जों एसे मोजां मोनगौमोन दा बर्थमान माने जों सरकारजों बर्थमान दा एख' जगाजगबो खालामथ'नाय जायाखै दा हयथ' दा जों रायजोफोरा एसे सावरायनानै दसे उनाव हयथ' माबा मोनसे बेबस्थाफोर खालामनाय जागोन नामाथाय सरकारनिसिम बा MLA बा ओरै बायदिसिना माबाफोराव जों हयथ' दसे उनाव सावरायनानै बेबस्था खालामनाय जागोन। बिथांमोननो खौरां हरनाय जादों नामा नैबे दा ओरैनो बर्थमान जों हरथ'नाय जायाखै MLA सारजोंबो जों सावरायथ'नाय जायाखै दा ओरैनो जों गामियाव सावरायबाय दोङो दा मा बेबस्था लानाया हामगोन खिन्थु जों फरायसालिखौथ' बिदि माने गारसोना दोननो हानाय नङा दा हयथ' दा नै बारान्दा बायदिसिना सिफायजोबलांबाय अखा बोथोर दा बेयाव एसे उसुबिदा जाना दं आरो दा बेनि जाथाया जाफ्लेबाय थायो फेन्सिंनि मोनसे गोनांथि दं बिदि सानो बेखौथ' जों रायजोआ सानगासिनो जुदि सरकारफोरनिफ्राय जुदि अननानै बेखौ हरोबा मोजां जायो खारन ओरैनो जोंनिया रायजोफोरा माने दुखिया रायजो माने थाखा फैसा माने खांब्रबनाबो माने बे खामानिखौ जों मावनो हाया गतिके सरकार फालनिफ्राय जुदि बेखौ जुदि अनहरोबा जों रायजोआ बिराद मोजां मोनगोन आरो आच्चा थांनाय सानसे सिगां जों न' सिफायनायनि बाथ्रा बुंनाय जादों बेसेबां सैथो थांनाय माने सानसे सिगां ओरैनोथ' जोंहा सिफायबाय दोङो ना दहायनो बुंखालांबाय आङो गामियाव हयथ' बुहुद न'खर जोङो सिफायबाय मथा मथि हमना ला मैया सानसेल'सो बाद दाख्लैबो माने ओरैनो मा न' होनो बेखौ आइ न' बेखौबो माने पाक्का न'खौनो माने सिफायलांनाय जादों आरो दिनै हरावबो न'खरसेनि आरो बे स्कुलजों सिफायनाय लोगोसेनो आरो न'खरसेनि दिनै बेखौबो सिफायलांनाय जादों न'खरसेनि बेयाव हयथ' बुहुद माने उतपात खालामलांदों बिसोरनि न'खरनिफ्रायबो माइरं बायदिसिना माइ बेखौ जालांनाय जादों दिनैबो गतिके बिदिनो माने साननैसो दैलियानो खालामनाय जादों आरो आच्चा सरकार फारसेनिफ्राय खौरां लाफैदोंना लाफैयाखै बेफोर ओरैनोथ' सरकार फारसेनिफ्राय एख' खौरां लाफैथ'वाखै दा बर्थमान ओरैबायदि आरो जनायनायबो जायाखै सरकारनोबो खिन्थु नै दिनैनिफ्रायसो हयथ' जों एसे बेबस्था लानाय जागोन आरो जनायनायनिखौ दा बेनो आरो एसे आलासि जों लिंहरनाय जादों दा बिथाङानो जादों दा नै अन्जन बर' ना मा लिरो दा बिथाङा हयथ' जोंनि एसे नायगिदिंफैदों दा बिथाङाबो एसे दुखु फोरमायदो बे जाथायखौ नुनानै दा बिथाङा बेबस्थाखौ हयथ' बिथाङाबो जगाजग लागोन माखासे सरकार फारसेबो दा हयथ' बिथाङा फैनानै एसे दुखु फोरमायफैबाय जों मोजां मोनदों बिथां फैनायखौ दा बेनोसै आरो